जोङो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल आरो जों खौसेथि बर' सुबुं आफाद XBLT वेलफेयार ससाइटि गिबि मन्थ्रिजों रायज्लायनायाव जों बुंदोंमोन जोंनि दाबिफोरखौ दाफुंना होनायजों लोगोसे जोंनोबो बिटिसिनि बायजोआव 50,000 जिबिला बेकार सेंग्रा दं बर' सेंग्राफोर दङ बिसोरनो 5 लाख रां होनांगौ होननानै अब्लाना रायज्लायनायाव ओरै जादों दा CM ट्रिपल A खौनो 5 लाख बारायनाय जासिगोन आरो बे CM ट्रिपल A निफ्रायनो जों खौसेथि बर' सुबुं आफादनोबो माखासे सेलेक्सन खालामनो थाखाय जोंखौबो अथरिटि होगोन होननानै बुंनायखौ जों गोजोननाय फोरमायदों बिथांमोननिसिम आरो बेजों लोगोसे जों गोबां बाथ्रा सावरायलायदों जों बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल दाफुंनायनि बेलायाव जों रायज्लायदों आसामाव थानाय जेसेबांनाखि उग्रपन्थीफोर दंमोन बे उग्रपन्थीफोरजों 12टा शान्ति सुक्ति खालामनानै जोंनि सा सानजा भारतजों लोगोसे जोंनि आसामाव गोजोन मोनसे थासारि लाबोनो हादों आरो बे सुक्तिनि दारैनो जों दिनै बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलबो जों मोननो हादों जोंनि रांखान्थि भाबै जौगानो सोलोंथाइ भाबै आवगायनो जोंनि सामाजिक राव हारिमु आरो जोंनि सिनायथिखौ रैखा मोननो थाखाय बे काउन्सिलखौ होनाय जादों आरो बेजों लोगोसे जोंनि नांगौ बादियै जाहाथे जों जौगाथायखौ जोंनो मावनानै लानो हायो बेनि बेबस्थाखौ जोंनो खालामना होदों दिनै जोंनि मानगोनां चिफ मिहिनेश्वर बसुमतारी बिथांनि दैदेननायाव बिटिसिनि बायजोआव बर'फोरनि मोनसे जौगाथायनि मोनसे जारिमिन जानो थांगासिनो दङ बे बाथ्राखौ आं फोरमायगोन आं दिनै बुंगोन मानो होनना बुङोबा थामथि बर' गोजोन गोरोबथानि मोनसे सागानगिरि आफाद हिसाबै जितु बिटिसिआव 1500 कोटि रां मोनदोंमोन किन्तु बिटिसिनि बायजोआव जों मोनाखैमोन दाखालि जों रायलायनायाव बुंदों बे बाथ्रा अब्लाना बुंदों एबार बिटिसिनि बायजोनि बर'फोरनि थाखायबो जौगाथायनि थाखाय आलादायै पेकेज होगोन होननानै आसामनि मानगोनां गिबि मन्थ्रिया फोरमायदों आरो लोगोसे जों बे बाथ्राखौ बिटिसिनि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारि बिथांजोंबो रायलायनायाव बिथाङाबो बेखौ जोंनो होगोन होननानै बाथ्रा बुंदों बेनिखायनो हाग्रामा महिलारि बिथांनिसिमबो जों गोजोननायखौ बावदों आरो मोनसे गोजोनथाव बाथ्रा गुवाहाटीयाव थानाय जितु बड'लेण्ड भवन बे बड'लेण्ड भवनखौ जों गोदो जिहेतु जोङो आन्दोलनाव ज'यै ओंखारफानानै जोंबो मददथि होदोंमोन बे बेलायाव बेखौ बिथाङा स्वीकार खालामनानै बिटिसिनि बायजोनि बर'फोरनि सम्पति हिसाबै गुवाहाटीनि बेलटला सार्भेयाव थानाय बड'लेण्ड भवनखौ थोंजोङै बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनो लिरनानै होबाय बे रोखा जाबाय दा बेखौ आं फोरमायदों आरो बेजों लोगोसे जोङो गोबां सोलोंथाइ गोबां डिमान्डफोरखौ जों रायलायदों बोथोरा एसे गाज्रि आं एसे सुंद'यै फोरमायनो नागिरदों जों सोलोंथाइ आयदायाव 6.3 नि खोथाखौ जों बुंनांगोन 6.3 मथेबा मा दा बिटिसिनियाव सिङाव थानाय जेसेबांनाखि फरायसालिफोर दं बेखौ सोरखारिकरण खालामनांगौ आरो बिटिसिनि बायजोनि जेसेबांनाखि भेन्सार स्कुलफोर दङ बेखौ स्पेसियेल कनसिडार खालामनानै सोरखारिकरण खालामनांगौ बे बाथ्राखौ जों बुंदोंमोन दा बिटिसिआ मोनसे स्ट्रं मोनसे सक्सेसफुल प्रभिजन बिथांमोना गावसिनि एलेकायाव थानाय सोरखारि स्कुलफोरखौ लानो हायो जोंना बिटिसिनि बायजोनिखौ जों मा खालामगोन जों सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ जों बुंदोंमोन थोंजोङै कुइसन खालामदोंमोन अब्लाना मोनसे सलुसन दिहुनदों जोंखौ लिंहरनानै रायलायनायनि गेजेरजों बुंदों दा बिटिसिनि बायजोनि जेसेबांनाखि फरायसालिफोरनि जेंनाफोर दङ भेन्सार स्कुलफोरनि बेखौ सोरखारिकरण खालामनायखौ थोंजोङै बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनो होनाय जासिगोन आरो बिनि जितु फोरोंगिरिफोरनि टिउटरनि दान बान्था बे दान बान्थाफोरखौबो थोंजोङै बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनिफ्रायनो होनाय जागोन बिनि जितु फोरोंगिरिफोरनो होनाय बाजेट बे बाजेटखौ थोंजोङै जितु बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि जितु जेनेरेल बाजेट बे जेनेरेल बाजेटजोंनो हरफानानै बेखौ थि खालामनाय जागोन होननानै जोंनो फोरमायनायाव जों गोजोननाय मोनदों आरो गोजोननाय फोरमायदों दा आरो लेखाफोरनि जेंनाखौबो जों बुंदोंमोन फरायसालिफ्राव जोंना क्लास जानानै थाङो गोबां सम जोंना लेखाफोरखौ मोना